खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो भिडिअ मोनसे लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन भिडिअनि गेजेरजों जोङो फनपे बाहायो मानसिफ्रा। बे फनपे बाहायनायाव जोंहा फनपेआव वालेट थायो। बे वालेटआव जोंहा माखासे बेंक एकाउन्टनिफ्राय फैसाखौ एड खालामना लायो। बिनिफ्राय जोङो बे वालेटआव थानायखौ जोङो बेंक एकाउन्टआव माबोरै ट्रेन्सफार खालामफिनगोन, माबोरै जोङो गावबागावनि बेंकआव सोना लाफिननो हागोन बे फैसाखौ। वालेटनिफ्राय जोङो माबोरै गावबागावनि बेंक एकाउन्टआव माबोरै फैसाखौ सोना लाफिननो हागोन आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। गावबागावनि मबाइलजोंनो हायो। नोंथांमोना बेंकआव थांनो गोनां गैया। नोंथांमोना गावबागावनि मबाइलजों खालामबानो जाबाय। फार्स्टआव नोंथांमोना डाटाखौ अन खालामना ला, बिनिफ्राय फनपेखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेनिफ्राय। अब्ला नोंथाङा फनपेखौ अपेन खालामबानो जाबाय। नोंथाङा फनपेनि वालेटआव थानाय फैसाखौ नोंथाङा गावबागावनि बेंकआव ट्रेन्सफार खालामफिननो थाखाय नोंथाङा फनपेखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला आं अपेन खालामबाय, नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय आङो फनपेआव हाबफैबाय। बिनिफ्राय नोंथाङा नोंनि बे फनपेनि वालेटआव थानाय फैसाखौ नोंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामफिननो थाखाय नैबेयाव दंखायो फनपे वालेट। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव दंखायो कारेन्ट बेलेन्स। बेयाव आंना 1000सो दंफैयोमोन वालेटआव। बिनिफ्राय आङो दा बेंक एकाउन्टआव बेखौ ट्रेन्सफार खालामफिननो गोसो जादों। बेनिखायनो आङो दा बेंक एकाउन्टआव आङो बे फैसाखौ लांनानै दोनहैफिनगोन। बिनिफ्राय बेखौ जोङो बेंक एकाउन्टआव लांनो थाखाय जोङो नैबेयाव थुबानो जाबाय बे सोंनाय सिनाव खनसे। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नोंसोरो बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोहरफिननो थाखाय नैबे गाहायनिखौ थुबानो जाबाय रिएक्टिभेटिं क्लसिं फनपे वालेट। बेयाव थुनानै होबानो जाबाय खनसे। अब्ला बेफोरबायदि अपसन फैगोन मोनथाम, नोंथांमोना गाहायनिखौ थुबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेखौ बोखोबानो जाबाय। बिनिफ्राय मोजाङै खोनासंबानो जाबाय नोंसोरो। जायफ्रा बेंक एकाउन्टनिफ्राय जोङो वालेटआव फैसाखौ लाबोयो, बिनिफ्राय जोङो लोगो लोगोनो जोङो बेंक एकाउन्टआव वालेटनिफ्राय जोङो फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो सानो, अब्ला जोंना जाया। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव सानथाम बा सानबानि गेजेराव जागोन आरो सानथाम बा सानबानि गेजेराव जायाबा नोंथांमोना 7 दिन 9 दिन नेनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि बे बेंक एकाउन्टआव बे फैसाया वालेटनिफ्राय ट्रेन्सफार खालामबा हाबहैफिनगोन। लोगो लोगोनो खालामबा जाया दै। बिनिफ्राय नोंसोरो 7 दिन नेनांगोन। गोबां मानसियानो साननो हागौ आंना मानो वालेटनि फैसाया माने एकाउन्टआव हाबहैफिनाखै होननानै। 7 दिन 9 दिन नेनांगोन नोंसोरो। बेसिबां नेनानै नोंसोरो गावबागावनि बेंक एकाउन्टआव नोंसोरो ट्रेन्सफार इजिलि खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों गाहायाव क्लस वालेट, बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोङो नुदों नैबेयाव दङ उइथड्र वालेट बेलेन्स। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव टिक मार्क होदो। बिनिफ्राय गाहायाव दङ कनफार्म, बेयाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव नोंसोरो नुदों डिएक्टिभेट वालेट। बेयाव थुनानै होबानो जाबाय खनसे। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव एसआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला बियो प्रसेसिं जागोन, नायबानो जाबाय। आंना बियो साक्सेस जाबाय दै, गोजौआव फैदों, नायबानो जाबाय। बेयाव दङ मानि रिसिभ, बेयाव दङ फनपे हेज सेन्ड 1000 टु इउ। बेयाव साक्सेस जाबाय दै। बिनिफ्राय आङो दा चेक खालामफिनसै बेक थांनानै, नायबानो जाबाय नोंसोरो। बिनिफ्राय नोंसोर खोनासंबानो जाबाय। बेयाव नोंथांनिया बेयाव साक्सेस ओंखारखागोन। बिनिफ्राय आंना बेयाव गोजौआव नटिफिकेसन फैदों हाबनायनि। बिनिफ्राय आंना दा नेटवर्कनि एसे प्रब्लेम खोमादां, बिनिखायनो बेफोरबायदि गिदिंदों। नोंथांमोना बेफोरबायदि नायबानो जाबाय। जायफोरना वालेटआव दं नोंथांमोना बेंक एकाउन्टआव लांनो रोङाखैबा बेफोरबायदि खालामबानो जाबाय। अब्ला आङो बेक फैफिनसै, नायबानो जाबाय। बिनिफ्राय आङो फार्स्टनि पेजआवनो फैबाय। बिनिफ्राय आङो फनपेखौ अपेन खालामगोन। बेयाव आंना वालेटआव फैसाया दंना गैला बेखौ नायनोसै। बेंक एकाउन्टआव हाबमारगोन ना हाबमाराखै। हाबाखैबा वालेटआवनो थागोन। बिनिफ्राय हाबदोंबाथ' वालेटआव थानाय नंला, बेंक एकाउन्टआव थांसिगोन। अब्ला आं अपेन खालामबाय। फनपेखौ अपेन खालामफिनबाय दै फार्स्टनिफ्राय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवफिनबाय दहायनि बायदि। बिनिफ्राय बेयाव दङ फनपे वालेट। बेयाव नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव दङ बेलेन्स आर 00 जानानै दङ। बेयाव बेलेन्स रेसआ गैला आरोना, बेयाव थाइसेबो। बिनिफ्राय आंना बे बेंक एकाउन्टआव फैसाया हाबहैफिनबाय। नोंथांमोनाबो रोङाखैब्ला बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो खालामना लानो हागोन। फनपे वालेटआव जायफोरना फैसाया फसिनानै दङ, बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि लांबानो जाबाय गावबागावनि बेंक एकाउन्टआव।
अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोबाय बिनिफ्राय जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फुल भिडिअ नायनायनि थाखाय।